नमस्कार खुलुमबाय आंनि लोगोफोर मा होनना बुंनो नोंथांमोना दि आंनि भिडिअखौ एसेबां अनसायदों आरो एसेबां मोजां मोजां कमेन्ट हरदों बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि नखरनि फेमिलिनिफ्राय नोंथांमोनखौ नमस्कार आरो जय हिन्द। दिनै आङो नोंथांमोननि सेराव ओरैबायदि मोनसे काहानिजों लोगोसे आंनि लाइफ स्टोरी जोंहानि नखरनि उन्दैनिफ्राय लानानै जोबजासिम नोंथांमोननो देखायगोन। आं बेखौनो सानोदि आं मायबा मोनसे मोजां बाथ्रा बुंनायजों लोगोसे सोरबा सासे बिमानि गथ'आ मोजां जायो आं बेफोरबायदि साननासो आं भिडिअखौ बानायगासिनो। लोगोफोर आं दा ओरैबायदि सानो आं गथ'फोरखौ खेला फोरोंनायजों लोगोसे गथ'फोरखौ बुजायनानै मेंनो रोङि खालामनो सानो। खेला गेलेनायावनो जा फरायनायावनो जा खामानि मावनायावनो जा गासैबो बिथिङावनो आं गथ'फोरखौ मेंनो रोङि खालामनो सानो। नोंथांमोना दा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आङो स्टार्ट खालामनोसै। गावबागाव बिजि गोजा गामिनि मानसिफोराबो बेनो आंनि जोनोम जानाय जायगाया। थाजिम हाग्रा गोजा जाबाय माथो रावबो गैलाना बे न'खौ जों गारनानै खारजोब्बाय आरो। बेनो आंनि जोनोम जानाय जाय न'मोन। जोंहा दा बे न'आव रावबो थाला। गोबां गिदिर बे बारिया ओरैबायदि एरियानो बेसेबा गिदिर। दा जों बे न'आव जों मानो थाला बेखौ आं खोन्थाला, नाथाय आं फंनैसो बाथ्रा खोन्थागोन आरो जोंहा बे न'नि बागै। गोदो बे एरियायाव माने बे जायगायावनो जोंहा बांसिन धोनिमोन। माने जोंहानि आबौआ गासैबो गामिनि मानसियानो जोंहानावसो खामानि मावनानै जाजोबोमोन आरो गोदोनो एसेबां धोनिमोन आंनि आबौआ। बेनिफ्राय आं बे न'आव उन्दुयोमोन, बेनिफ्राय बेयाव जोंहा दादिमोन थायोमोन आरो आफामोना बिदा बिफं साब्रैबो गासैबो दादिमोना मास्टर गोजा आरो दादिनि हिन्जावमोनाबो मास्टर गोजा। बिसोरबो बे जायगाखौ गारना खारबाय। दा आं नोंसोरनो खोन्थानोसै आरो एबसु पिटिसिनि दिनाव जोंहा आबौखौ बेयाव गावदों आरो जेनेबा जोंहा एबसुमोन पिटिसिफोरा जों बर'जों बर' गोदो एबसु पिटिसि दंमोन नालाय जों दा बेखौ बुंनो थांला गोदोनिमोन बेयाव जोंहा थैदो। ओमफ्राय जेब्ला आबौखौ गावथारो आंखौ नैयाव आं उन्दैमोन जाहैबाय, आंखौ बेयाव फुथुबाय दंमोन जाहैबाय। ओमफ्राय जोंहा माने अर साबाय थादोंमोन, ओमफ्राय जोंहा खारजोबदोंमोन माने। ओमफ्राय आं उन्दैमोन आरो आंखौ गारना खारदो जाहैबाय। आं थैयासै आरो आं लाक्कि माने आंखौ जेबो खालामासै। आबौखौ गावखांना थांनायनि उनावसो आंखौ लाना खारदो जाहैबाय। मा बुंनो, लागा मोजां गोदोनायाव सोरबा सासेया गाथेना गालांनायबानो गैलामोन आङो। जेबो नङा, बासायबाय। दिनै बासायनाय मायबा मोनसे मोजां खामानि मावनो सानो। बेनिखायनो दा मा बुंबावनो आङो, न'खौथ' नुजोब्बाय नोंसोर। नै बाख्रिखौबो नाय, ओरैबायदि माइ दोङोमोन जोंहा। बाख्रि दाबो गाज्रि जायाखै। बे बाख्रिखौ नाय ओरैबायदि गिदिर। ओमफ्राय नै बेनिखायनो आं मोनसे खोन्थिबावगोन नोंसोरनो, फख्रियाबो बेसेबा गिदिरमोन गाज्रि जाजोब्बाय। थाजिम बैग्रि दंफां गैगोना गैला? दानबायना? ओरैबायदि गोथाव बैग्रि दंफां दङमोन माने गामिनियानो फैना जाजोबोमोन। गैला जों उन्दैबा। फख्रियाबो बिराद गिदिरमोन, नै गाज्रि जाबाय। मानो होनबा जों गासैबो साइड जाजोब्बाय आरो बे जायगाखौ दोननानै आरो जास्ट न'ल' दं आरो दा गोदोनि न'आनो दं दाबो, जेबो गाज्रि जायाखै। दा आं नोंसोरनो बेफोरबायदिनो आस्थे आस्थे आंनि न'खरनि काहिनि खोन्थालांगासिनो दङ। नोंसोर नायबाय था। थांसै बे जाबाय जोंहा दादिनि फिसाला। बे जाबाय बागानपारा सक। आं बागानपारा सकआव मानो फैदों नोंसोरनो देखायसिगोन। नै बेजों थाङोबा माने भुटान मोनगोन आरो
ओमफ्राय बेजों आरो नलबारि जेबो डेभेलप गैया गोदो जेरै एरैनो जों उन्दैयाव जेरै बागानपारा सगा बिब्दिनो ओमफ्राय बेहाय आंहा मा न' दं माने मोनसे बेहाय न' दं आरो मोनसे बे न'खौ आं नोंसिनो देखायनो फैदों आरो बागानपारा बे 3 सक ना बे 3 सकआवनो जोंहा न' दं जाहैबाय हा 1 बिगा बेबो नैबेनो नाय आबौ लुनाय न' बेबो नालेंखरबो दं गासिबो दंजोबो आरो ओमफ्राय बेयाव आंनि आदा थायोमोन आदाया आंना मा मावोमोन आं नोंसोरनो खोन्थानोसै एबसुनि सारेन्डारमोन जेब्ला आबौआ गावनायनि उनाव आदाया एबसुआव थांबाय एबसुआव थांनानै आदाया एबसुनि सारेन्डार जाबाय बेनि उनाव बिलथि जाबावबाय बिलथि जानायनि उनाव आदाया माने सारेन्डार जानायनि उनाव बेयाव थाग्रा जाबाय हाबा खालामनानै बेफोरबायदिनो मा बुंनो बर'नि जारिमिन मोननै माबा दंमोन नालाय जोंनाव मोनसेया जाबाय बिएलटि एनडिबि बे न'निफ्राय खेबसे बागानपारायाव जोबोर गिदिर साहित्य सभाबो जादोंमोन आरो बे समाव आंनि आदाखौ हमना लांनानै गोबां एनडिबिफोरा गोबां बिदिनो बुनाय मानाय बिदि बेनि उनाव आंनि आदाया खौ हगारहरफिननाय जादों आरो बेनि उनाव आदाया बिदिनो बेमार जाबाय माबा जों बासायनो हायासै आरो गोबाव समनि उनाव बिदिनो आदाया जिउ गोमानांगौ जाबाय आरो बेनि उनाव मा जाबावखो बेफोरबायदिनो मा जाबाय आदाया थैनानै थांनायनि उनावथ' आदाया हाबा जानायमोन गथ' 2 हिनजावसा आरो सासे उन्दै ओमफ्राय सिख्ला 2 सेंग्रा 1 बेफोरबायदिनो गोबां खस्थ'यै दिनै आं फरायहोनानै गथ'फोरखौ सासेया एमए कमप्लिट जाबाय सासेया बिए कमप्लिट जाबाय आरो सासेया दा फरायगासिनो दं आरो साथामबो मा बुंनो आरो आं फंसे बाथ्रा बुंबावगोन आरो बेखौनो हाजार हारिनि सेक्रिफाइस खालामनानैब्लाबो आं गोदोबो फेसबुक लाइभआव बुंखांबाय आदाया जेब्ला थैनानै थाङो जोङो आदानि कासाव गोबां अब्लानिया बिलटिनिनो राजमोन गासैबो लिडारफोरा बिलटिनिनो गोजामोन लकेल एमएलएआबो एमसिएलएआबो सब आदानिनो गोजामोन नाथाय थैनाय समाव आदानो माने कास खुंनो थाखाय फैसा बिनायाव माने बुंनो गोनां माबा गैया आरो बेफोरखौ सासे एमएलएआ 3000ल' फैसा हरदो अब्ला आं डाइरेक्ट बुङो आरो आंनि आखायावनो हरदों माने आं डाइरेक्ट बुङो नामल' लाया बेफोरबायदिखौ आरो मा बुंनो हारिनि सेक्रिफाइस खालामनो थांनायनि उनावबो ओमफ्राय दिनै गथ'फोराबो ओरैनो दङ बाजैयाबो ओरैनो दङ ओमफ्राय गथ'फोराथ' देरजोब्बाय आं जियानो जा भगबाननि अननायाव आं गथ'फोरखौ मोजां फरायहोनो हाबाय गथ'फोरा दिनै गावबा गाव खामानि मावनो हानाय जाबाय आरो आंहा जेबो टेनसन गैला बाजैया थायो बे गथ'गथायाथ' जों आप डाउन आरो बे हाखौ नेखौथ' आंनि बाजैया बेयावनो थायो आरो आं बेयावनो थाना फरायोमोन क्लास 9, 10 बेनिफ्रायनो मेट्रिक लिरदो बेनिफ्राय आं जोंहानि एरियाखौ देखायजोबनि गिदिर फुख्रिबो दङ आंनि बाजै थायो बेयाव फुख्रिया हाग्रा जाजोबदों माथो फुख्रि दङ फुख्रियाबो हाग्रा जाजोबना दङ रावबो गैया बाजैयाबो मा खालामदों मिथिला हांसो राजाबो दङ जोंहा गोदो आदाया बे हांसो राजाखौ गोदो आदायानो फिसिनायमोन दाबो दङ बे हांसो राजाया ओमफ्राय बिथिं बिराद बुरजा आरो एरियाया दा आङो सकनिफ्राय मोनफैबाय बेनो जाबाय आंनि न' जेबो गैया आयै आं आइखौ खोनसेनि जोंहानिहाय आइ आंनि लोगोफोरखौ खुलुमनोसै खुलुमबाय फिसाफोर दे बेनिलाय दा आङो बे जाबाय आंनि आब'नि फिसाजो सानैबो ददे एन्ड जासमिन हाय दे दा आङो नोंथांमोननो काहानिखौ खोन्थानोसै हा जोबोद दुखुनांथाव
बे जाबाय आंनि आब'नि फिसाजो जों ओरैनो न'आव ददे होनो जासमिन होनो आरो बिसोरो माने आंनि आब'जो गुमैजो हाबा जाखांलायनायनि उनाव हाबा जाखांनानै माने मायबा मोनसे प्रब्लेमाव बिसोरनि गेजेराव गारलायनाय जाबाय आरो बेफोरबायदि दा दुनियाव जागासिनो दोङो सोरबा हौवाया जोबोर फैसा दोङो गथ' सानै खांखांबाय गारनानै सोरखौबा लायबावबाय साथाम साब्रैया लासै सोलिगासिनो दं माने गथ'खौबो खाङो गथ'खौबो गारना थाङो माने नोंसोरथ' गारलायलायबाय आं बेखौबो मानिबाय नोंसोर मायबा मोनसे कारनाव गारलायलायबाय आं बेखौबो मानिबाय खिन्थु गथ'नि मा दाय गथ'निथ' जेबो दाय गैया बेयाव गथ'खौ खांबाय नोंसोरो गथ'नि जेबो जिम्मेदारियानो गैया बे गथ'खौ जोङो फरायहोनांगौ गोदोर खालामनांगौ हौवा हिन्जाव गारलायनायाथ' नोंसोर गारलायखाबाय नाथाय बेखौ मा खालामनो नोंसोर गथ'फोरखौ माने नोंसोरो आलाय सिलाय मावरिया खालामजोबनो सानो आरो जाहाथे रावबो बेफोरबायदि आंनि न'खराव जिथु काहानि जादों बेफोरबायदि रावनिबो न'खराव दाजाथों होनना आं सानो आरो खुलुमबाय गासिखौबो आं दा मामाखौ थेंक इउ होनो सानो माने दा जेरैबायदि इन्सपायार मोनदों मामानिफ्राय मटिभेट जादों मामाखौ लानानै ओमफ्राय दा जेरैबायदि दा स्टेटासाव दङ आं दा सब माने आं गासिखौबो डिपेन्ड्स आपन मामा अके देट्स वाइ आइ विल थेंक इउ सो माच टु मामा ओमफ्राय आं दा बुंनो सानो माने आसा खालामो आङो गुबुननि फेमिलियाव बिदि दाजा जों बायदि जेरै दा कन्डिसनाव दङ गासिबो बुजिखाबाय जानांगौ मामाया होनखाबाय माने स्ट'रिफोरखौ मा नोंथांमोना जे जेसेबां मामानि चेनेलखौ अनसायदों आरो नायदों मेरिटेड से थेंक इउ सो माच आरो बिदिनो गोबां इन्सपायार गोनां भिडिअ नुनो मोनबाय थागोन नोंथांमोना स' आं आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां मोनगोन होननानै दा गासैबो काहानिखौ आं जोंहानि खोन्थाजोब्बाय दा आङो आंनि मावनांगौ खामानिखौ आं मावलांबाय थागोन रायजोफोर नोंथांमोना बिदिनो आंखौ अनसायबाय था लास्टआव आं जोंहा फादारखौ खोन्थिनो हायासै नोंसोरनो आं आरो खोन्थिबोथ'खाया बिराद डेन्जार जोंहा फादारा बससो गावबुरा ओरैबायदि डेन्जार माने आंखौ न'आव सान्तिखौनो दोना ओइ उमुगदो गारजानाय माने गावबुरा नालाय माने गामियाव थाङोना मानसिया ओमफ्राय गामियाव थांबा बेखौ एदावहरो आरो बिबाजै जानाय मा जानाय ओइ गावबुरा नोंसानि फिसालाया उमुगसो बिदि एदावहरो थारमाने नोंसोर जोंहानि आफाखौ नुनो गोनांब्ला आरो लोगो मोननो गोनांब्ला नोंसोर जोंहानि फादारजों सब दस जाजोबगोन आरो लोगो जाजोबगोन होननानै बिराद इन्टारेस्टिं आरो जोंहानि आफाया आं देनां देखायगोन नोंसोरनो माने आंखौ गुबुनजों लोगो जायो आंजों मोजां नङा थारमाने जेब्ला बेखौ फिल्म गायो गोदो आं जोखोम गाबाय संगिनाखौबो एदावोमोन जाहैबाय ओइ नोंसा फिसालाया संगिनादो फिल्म गादों होनना फैनानै आंखौ न'आव रायफैयो जाहैबाय जोंहा फादारा ओरैबायदि जौमनि जोंहानि न'खरा माने ओइ लाजिया नोङो आर्मि जानानै नोङो फिल्म गानानै साला आंखौ ओंखारनो होला बेफोरबायदि जोंहा फादारा आरो दा मा बुङो दा बिराद डेन्जार बाथ्रा बुङो ओइ उमुगदो थगायजानाय गारजानाय होनना बुङो आरो बिराद इन्टारेस्ट नमस्कार लोगोफोर जोंहा फादारनि काहानिखौ आं जोबनायाव एसे खोन्थाबाय नोंसोरनो जय हिन्द